लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै आं सराय मथामबेलाव दंफैयो। 100 बोसोरनि जुबिलि प्लास गिर्जा बेखेवनाय। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो भिडिअखौ। मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' भिडिअ लाथ'दो। दङ आलासि रायग्राफोर ओरैबो दङ। गिर्जा गोदान बियो दिनै बे गिर्जाखौनो होथारबाय। मथामबेल सार्केल दिनै बे गिर्जाखौ बेखेवबाय। नायलांदो। नायलांदो। ओरै गारि दं नै बिदिनो ओरैबो संगासिनो दं नै ओंखाम। ओंख्रि संगासिनो दं। बेदर एवदों, दालि दं। नायदो लोगोफोर। बे जाग्रा थिलि दा बेवहायनो गिर्जा गावखांनानै जाफैगोन आरो बे जाग्रा थिलिया। स' लोगोफोर बिदिनो नायलांबाय थादो। दाबो लुखांजोबाखै गाखोग्राया। गोजौनि रुम बे सेकेन्ड फ्ल'र।
गोजौथारनि रुम बियो रुमा गोजौथारनि रुम बेवहायनो सिङाव बियो गोजाममोन केसआ सिगांनि मोननि केसआ asli room फोरबो इसोरा दैदेननानै लाबोबाय मथामबिल मण्डलीनि गासै श्रेष्ठ सिबियारिखौ आरो गावनि रायजोनि साफ्रोम बिसाफोरखौ इसोरा दैदेननानै लाबोबाय बेनि थाखाय जोंहा गेदेरथार रंजानाय आरो गेदेरथार इसोरखौ हामबाय होननानै जोंहा बिबान दं आरो बेनिखायनो बे सेलेब्रेशनखौ रंजामा फोरबोनि बे सेलेब्रेशनखौ जोङो दा खालामदों इसोरा जोंनि सायाव आग्लाय बिग्लाय बोर होदों आमार সকলোৰে ওপৰত ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ যেন আকৌ থাকে অহা বহুতো বছৰ বাকী আছে আগবাঢ়ি যাবলৈ জীৱন কটাবলৈ সকলো প্ৰতিদিন যেন ঈশ্বৰ আমাৰ লগত থাকে আৰু নিজৰ হাতেৰে নিজৰ শক্তিমন্ত হাতেৰে বাবুৰে আমাক যেন পৰিচালনা কৰি লৈ যায় যিমান দিন ঈশ্বৰ ইচ্ছা কৰে বচাই ৰাখিবলৈ পৃথিৱীৰ কাষলৈকে ঈশ্বৰে এই মণ্ডলী এই গীৰ্জাটো চলাই লৈ যাব ৰাখি যাব আৰু নিজৰ গৌৰৱ আৰু নিজৰ মহিমা প্ৰতিভা সদায় সকলো ঠাইতে প্ৰকাশিত কৰিব সেইটোকে স্মৰণ কৰিবলৈ আমি যে পোহৰৰ ৰাজ্যৰ ঈশ্বৰে আমাক মাতি লৈ আহিছে প্ৰাণनि ৰাজ্যৰ ঈশ্বৰা जोंखौ खुंनानै लाबोबाय गावनि रायजोआव जोंखौ फज'नानै दोनफैबाय गोजोनै आलो गोजोनै बेंनानै लाबोबाय दिनै बे मथामबिल मण्डलीखौ गासै गावनि बिसाफोरजों लोगोसेनो गोबां खैफोद निदानफोरनि गेजेरजों माखासे सोरखिनांगौ जादोंब्लाबो अब्लाबो इसोरा दिनैनि बे मोजांथार समायना रंजानायनि दिनखौ नुनायनि खाबुखौ इसोरा होबाय दा बेनिखायनो बे समाव नैबे बाथिखौ सावनायनि सिगां बाइबेलनि दोंसे पदखौ आङो फरायनो हास्थायदों आरो बेखौ जोङो साननानै नायनि जोङो बयबो जुदि देंखो जायोब्ला जों जुदि बयबो सोरां जायोब्ला इसोरनि रायजोखौ अब्लासो जोङो गोसारहोनो हागोन जेरावबो गासैयावबो जोङो बेखौ लुखांनो हागोन एफेसुसनि लाइजामनिफ्राय 5 बालाबनि 14 सिरि एफेसुसनि लाइजामनि एफेसुसनि 5 14 पद एफेसुस 5 14 पद बयबो गसंनानै जोङो फरायनो आखाइ थियावैब्ला आंखौ उन्दुलांनाय सिरि मोननानै गोथैफोरनिफ्राय सिखांदो अब्ला ख्रिस्ट'आ मृत्युर मादरफोरा आंनि जुदि हार पाय उठियाहो তেনেহ'লে খ্ৰীষ্টই আমাক পোহৰ সেইকাৰণে আজি এই চেলিব্ৰেশ্যনৰ লগতে যিটো আমি পোহৰটো জ্বলাম বাতিটো জ্বলাম ইয়াৰ দ্বাৰা আমি সকলোৱে প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হওঁ
आरो आफादनिख्रुइ इसोर रायजोजों आं ख्रिस्टान এই উদ্দেশ্যকে রয়েছে আমি সকলের खर' हमलायनानै इसोरनि सिगाङाव आर'ज खालामो। ओमफ्राय बे समाव आङो हांख्रायगोन गोबाव दिन दैदेनलांनाय जोंनि फुराना खोथा बायग्रा आरेन्द्र नार्जारि। आरेन्द्र नार्जारि आफादगिरि आरो नेहाथारि इउथ कमिटि पेरेन्ट बडि आदै सन्जय गुमै अमे रदीप आरो जोंनि मथाबिल मण्डलिनि फानक अनिल कुमार नार्जारि नोंथाङा जेरावखि थाया बाव फैनांगौ। आरो जोंनि गोजौआव जिरायनाय नोंथांमोनखौबो खावलायबाय सारमोनखौ। आरो जोंनि मण्डलिनि सिङाव थानाय बयनिख्रुइ बोराय आरो बुरैसिन नोंथांमोन बेवहाय दंब्ला अननानै फैनो थाखाय आं खावलायबाय। जोंनि मण्डलिनि सिङाव थानाय बोरायसिन आरो बुरैसिन नोंथांमोनखौ आं खावलायबाय दङबा फैदो। मिस्टार सचिन बसुमतारी नोंथांखौबो आं नुवाखै दाबो। जोंनि मण्डलिनि प्रेसिडेन्ट सचिन बसुमतारी। जोंनि मण्डलिनि आफादगिरि सचिन बसुमतारी नोंथांखौ आं दाबो नुनो मोनाखै। आरो जायफ्रानाखि जोंनि मथामबिल सार्केलनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि मथामबिल सार्केलनि सिङाव थानाय गासैबो फालकफोरखौबो आं खावलायबाय। जोङो दा केन्डेल सावखांबाय बिनि उनाव जोङो केक हागोन। जुब्लिनि नामाव केक हागोन।
जोबनाय लोगो लोगो फैनांगौ इसोरखौ हामबाय होनदों 100 बोसोर 100 years no 100 years का 100 years 100 बोसोर 100 बोसोर इसोरा जोंनि बे महाबीर गिर्जाखौ नेबोबाय दैदेनबोबाय आरो दानो नोंसोरखौ उन्दै उन्दैनिफ्राय फेदेरबोगासिनो दं गेदेरफ्रा गोमालाङोब्ला थैलाङोब्ला माबा जालाङोब्ला नोंसोर बुंहैनो हासिगोन जों दं 100 बोसोरनि माबा जुबिलिनि केन्डेल खुंनायाव जों दं आरो बे गिर्जाखौ जों लाखिगोन ना बेबायदि बुंनोसो नोंसोरो उन्दै उन्दैफ्राबो दानो साखि जाबाय जे जोङो 100 बोसोरनि जुबिलिनि ममबाथि जोङो सावनो मोनदों हेल' 100 बोसोर जुबिलिनि ममबाथिखौ जों सावनो मोनदों बेनिखायनो जेसे दिनसिम जों जोरनानै थागोन गोथाङै थागोन एसे दिनसिम जोङो इसोरखौ बाख्नायगोन ना बयबो जोङो दानो लोगोसे इसोरनाव प्रार्थना खालामग्रोनि बेनिफ्राय जोङो बे गेदेरफ्रा बेखौ हागोन हाखांनायनि उनाव मोनसे मेथाइ रोजाबनो जोंनि चेयारमेना बुंहरगोन बे मथे जोङो प्रग्रामखौ खालामगोन आरो बिनि उनाव बयबो गावबा गाव जायगायाव थांगोन बेखौ हानानै बयनोबो एफा एफा होफैगोन दे जागोन दा जानांगौ जानानै जागोन दा केकखौ जाहैनो गोरलैयावबो जोङो प्रार्थना खालामो सोरकार जोंनिमोन बिफा फिसा आरो गोथार जिउनि मुङै आखाइखौ आखाइ बे मेथाइया रोजाबदो खालि मोनसे 513 जों लाखिगोन मण्डलिखौ जोंनि खौसेखौ दिन्थिगोन जों लाखिगोन मण्डलिखौ जोंनि खौसेखौ
जासिगोनानो लोगोफोर नैबेनो जाग्रा जायगाया बिराद मानसि जादों 100 बोसोरनि जुबिलि सार्केल ग्लास गिर्जा फोथारनाय सान्दुंखाय बारा मोजांसिन नंला लोगोफोर बेयाव बारा क्लियार जादों नंला नायनानै बिराद सान्दुं लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेयावनो दोनथ'बाय थेंक इउ सो माच बाय बाय